बोसोर गोदानाव सानसेनि हाबाफारिजों पर्बतजरा बिसानि खुंगा नैथि आरो 16थि गम्भीराखाता रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। गम्भीराखाता गेलेग्रा गुवार फोथाराव खुंनाय हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो उन्दै उन्दै फरायसाफोरनि गेजेराव खुलुमना मान होलायनायखौ नुनो मोनो। अबिनाश ब्रह्मनि बैसागु मेथाइजों गेवलां फोथाराव रंजा बाजा मोसानायखौ बोसोर गोदानखौ बरायो। बे रंजानाय समावनो बिसानि फावखुंगुर आरो लाइमोनफोराबो बाहागो लायो। सानजौफु समाव जानाय मेलावनो 1 नं पर्बतजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ बाहागो लायो। गावनि बिबुंथियाव एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ फैगौ बिसायख'थियाव आरोबाव देरहाबावोब्ला PDC/बिसानि थाखाय मोनसे अडिटोरियाम लुफुंना होगोन होननानै बाथ्रा होयो। मेसेजआ बेनो आङो दहायबो स्पिच लानायाव आं बुंलांखाबाय जेन बेफोरबायदि फालिथायफोरखौ बैसागु फालिथायफोरखौ जेन उननि समफोरावबो मोजाङै खुंफुंलांबाय थायो। खुंफुंलांनायनि गुबै जाहोनानो जाबाय बे थोंजों जोंनि जाथिजों सोमोन्दो थानाय मोनसे हाबाफारि बेयो माने हारिमुनि मोनसे नागारहायै बाहागो। जेब्लासिम जोङो जोंनि बेफोरबायदि खायसे फालिथायफोरखौ जों फालिबाय थागोन अब्लासो जोङो मा जायो जाथिया माने बुहुमाव जोंना थानायनि सुबिदाया थायो आरो आं बेखौनो खावलायनो सानो बे हालामनि गासै सुबुंफोरा जेन थिग दिनै रंजानाय बायदि दिनै खुंफुंनाय बायदि इयुननि समफोरावबो जेन बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबाय थायो बेखौ आं लुबैयो आरो। पर्बतजरा बिसानि थाखाय माबाफोर बुंनो गोनां दं नामा? आङो बिथांमोनखौ बेखौनो बुंनो सानो आङोथ' नायो गोबां सर्ट फिल्मफोरबो नायो मथुराम फंबायनिबो खायसे सिनेमाखौ नायदों आङो। दङ गोबां टेलेन्ट गोनां सुबुंफोर बे एरियायावबो थाखोमानानै दङ बिथांमोनखौ माने जोंसो नागिर दिहुननांगोन आरो माने मा जायो बे पर्बतजरा ओनसोलनि आर्टिस्टफोरखौ नोजोर बोनानै नायोब्ला आं मा नुहुरो सानसेबाबो बेयावबो मोनसे मोजां प्रडाक्सन ओंखारगोन मोजां मोनसे सावथुन ओंखारगोन बेखौ आं नुहुरथारो आरो। दिनै बिसानि उद्दगाव जि हाबाफारि जादों बेहाय गम्भीराखाता गामियाव रंजालि बैसागुखौ बरायनायनि लोगोसे बिसानि जि प्रग्राम बाहाय नुजाफैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बोसोर गोदानाव जाहाथे बे बोसोर गोदानाव जाहाथे बयनिबो जिबन बयनिबो न'खराव जाहाथे गोजोन सान्थि आरो उन्नति फैयो बेनि थाखाय साफ्रोमबो पर्बतजरानि रायजो राजा आइ आफानिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय उद्देश्य दिनै गामि सिङाव मोनसे फिल्म एन्ड सिनेमा आरो फिल्म जगतजों लोब्बा लाखिनानै रायजो राजाफोरखौ बेनि बिसयै अबगत खालामफैनाय बेनि बिसयै एवारनेस लाबोनानै होफैनाय जोंनि गामि सिंनि गथ'फोरखौ टेलेन्टेड गथ'फोरखौ बिसोरो बोखांनानै लांनानै मोनसे प्लेटफर्म होनो नाजानाय बे जोबोद गोजोनथाव। फैगौ दिनाव पर्बतजरा बिसाया आरोबाव साबसिननिफ्राय हाबसिन हाबाफारि लानानै जोंनि पर्बतजरानिफ्राय टेलेन्टेड गथ'फोरखौ मोनसे प्लेटफर्म होनायाव होयो जाहाथे बेखौनो आं बिथांमोननिफ्राय मिजिंथियो। आं नोंथांमोननि निउस चेनेलखौ बरायना लाग्रोबाय। जोंहा दिनैहाय नैथि पर्बतजरा डिस्ट्रिक्ट बर' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशननि आरो 16थि गम्भीराखाता रंजालि क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव दिनै जोंहा प्रग्रामा जानानै थांबाय। आंनि बुंनांगौआ बेनो जोंना माने पर्बतजरा एरियाया बहुद टाइम गोदोनानै थाबायमोन गोबाव सम। बै समावहाय जेब्ला गुमुर सिनेमा ओंखारदोंमोन बे समनिफ्राय गोबाव सम माने गोदोनानै थाबायमोन गेप आरो बिनि उनावहाय जोंना आदा अबिनाशआहाय 2015निफ्राय फान्दाय सुला सिनेमा दिहुनदोंमोन। बिनि उनावहाय जोङो दावगाबोबाय एसे सिनायजाबाय बयजोंबो जोंनि सेन्ट्रेल बिसानिजोंबो डिस्ट्रिक्ट क'क्राझारनिजोंबो। ओमफ्राय जों रायलायलायनायनि गेजेरजोंहाय माबोरैबा जोंनि पर्बतजराखौहाय दावगालांनो हागोन बिनि थाखाय जों रायलायनायनि गेजेरजोंहाय पर्बतजरा बिसा दानाय जादों आरो। दिनैनि जे बैसागु फालिदों नोंथांमोना मा आयदाखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों? दिनै जों बैसागु फालिनाया बेनो
माने आयदाया जोंनावहाय मिस बैसागि आरो मिस्टार बैसागु दङ जोंनावहाय माने डान्स कम्पिटिसन जागोन बिनि गेजेरावहाय मोननै लादों नालाय हिन्जावनि मोनसे हौवानि मोनसे जाय मानसि हिन्जावा देरहागोन बेनो मिस बैसागि आरो जाय हौवाया देरहागोन बेनो मिस्टार बैसागु आरो जों बे हाबाफारिखौहाय बोसोरे लालांबाय थागोन जोङो थांनाय 2022नि 10 एप्रिलावहाय जोङो जोंनि बे बड'लेण्ड डिस्ट्रिक्ट बड'सिनि आर्टिस्ट जोङो दाफुंना लायो आरो बिनि गिबि खेब जों बैसागु प्रग्राम आरो वार्टिंखौ जोङो सिन्धुजरा गामियावहाय प्लेग्राउन्डआव लादोंमोन आरो ओमफ्राय देग्लायहाय जोङो नैबे काजिगावनि गोमबोरिखाथा बेवहाय लानाय जादों आरो माने जोंनाव मोनब्रै एरिया दङ टिपकाय काजिगाव मंगलाजरा बासबारि बे मोननै टिपकाय आरो काजिगावथ' जाखाबाय नालाय बिनि उनावहाय जोङो मंगलाजरा आरो बासबारियाव लांनाय जागोन लास्ट कुइसन जे सापर्ट जोंनि रावनिबो गैया जों माने बहुत खस्थ' खालामनानै खुंनाय जायो आरो ओरैनो मोनसे प्रग्राम खुंनोबा बेसेबां फैसा नांगौ मागौ बेखौहाय मिथिखागौ बयबो आरो जोंनि आर्टिस्टफोरनाव सोरनावबा कालेक्सन खालामदों ओमफ्राय बिदिनो जों खुंदों आरो खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो माने फोथांना लाखिनो थाखाय जोंनि बड'लेण्डखौ माने एसेबाबो गोजौआव थिखांनो थाखाय जों माने खस्थ'यै मावदों आरो खामानिखौहाय मेसेजआथ' गोबां होनांगौ दङ दा जों गम्बिराखाथा गामि हिसाबै गम्बिराखाथानि रंजालि क्लाबा बानजायै दिनैसिम 16थि बोसोर जाबोबाय रंजालि बैसागु फालिनाय फोरबोआ आरो बेजों लोगोसे देग्लायहाय मोनसे गोजोनथाव खौरांबाव पर्बजरा जिल्ला बिसा एबा पर्बजरा जिल्ला बर' सिनि आर्टिस्ट एस'सियेसना जोंजों देग्लाय खुंफादों खुब गोजोननाय मोन्दों जोङो दा मेसेज हिसाबै बुंनो थाङोबा जों रंजालि बैसागु फोरबोखौ बांद्राय जौ बेदर जायै लोङै बरायनांगौ बे नङा जों बेखौ माखासे फरजायाव चेन्ज खालायलांनो थाखायनो नैबे प्रग्रामखौ जोङो जेन'बा दानि आधुनिक जुगजों मिलायनानै माने जोङो जेन' खुंलांनो हायो रंजालि बैसागु फोरबोखौ बरायलांनो हायो दा बेखौ नोजोर बोनानै जोङो नैबे प्रग्रामखौ बोसोरै लाबोनाय जायो जाय प्रग्रामनि गेजेरजों माने खुब माने सोलायनाय फैदों जोंनि गामियाव खुब माने चेन्जआ जोंनि गामियाव नुजादों आरो बयनिबो जुदि गामियाव बा एरिया लानानै बेफोरबायदि प्रग्रामखौ खालायोबा जोंनि रंजालि बैसागु फोरबो बरायनाय माखासे हाबाफारिया खुबैनो माने स्टेन्डार्ड एबा गोजौ लेभेलाव थांगोन होननानै आं आसा खालायो सानबेसेनि हाबाफारि आरो मा आयदाखौ लानानै बे रंजालि बैसागुखौ खुंनाय जादों बेयो गासै मोननैजों जुथायै खुंनाय बे बैसागु फोरबोआ सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों दा जोंना दिनैनि सानसेनि हाबाफारि बायदियै फुंनि 7थानिफ्राय लानानै जों गाहाय लांगोना बेखेवगिरि आलासि लेंहरनानै बेखौ बेखेवहोबाय ओमफ्राय जोंहा बिसानि पर्बजरा जिल्ला बिसानि माने फिरफिला उरायहोनाय बेखौबो उरायहोखांबाय आरो पर्बजरा बिसाखौ जाय बिथांमोना दिनैसिम नाजालांनानै बिसिम दा पर्जासिम गोजौ थिखोआव थिखोबोदों बिथां मुंख्लंफोरनि नामै बिबार बावनाय हाबाफारि बेबो जोबनानै थांबाय बिनि उनाव मेन पेन्डेल बेखेवनाय बेबो जोबनानै थांबाय आरो बिनि उनाव जोंहा दंबावोमोन अपेन रंजालि बैसागु फोरबो बरायनाय गासै रायजो राजा ज' बिसानिखौ लानानै जों खुगाजोंनो खननानै जोंनि आखाइजोंनो दामजु दामनानै अपेन बैसागुखौ बरायनाय हाबाफारि ओमफ्राय बिनि उनाव दं जोंहा गेवलां मेलनि उनाव जोंना माखासे मोसानाय बादायलायनाय दङ बिसानिफ्राय थारमाने बेयाव मिस्टार बैसागु आरो मिस बैसागि बेखौ जों सायख'नाय जागोन बिनि उनाव जोङो मोनाबिलियाव माखासे आरो भेराइटि शो हिसाबै मोनसे रंजानाय मोनसे हाबाफारि लानाय जादों लास्ट कुइसन आरो बर' हिसाबैथ' गोबां धोरोमनि दं सोरबा बाथौ खृष्टान सोरबा ब्रह्म नाथाय बे रंजालि बैसागुखौ बे धोरोमखौ फाराग लागासे बेहाय बयबो रंजायो नामा जों बर' हारिया एखेबारे नंगौ माने रंजालि बैसागु फोरबोआव जों दा बेयाव नुदों जों मोनसेल' धोरोमनि मानसि गैया बुंनो थाङोबा गुबुन जाथिफोरबो दंबावोसो आरो जोंना बर' सिनि आर्टिस्ट एस'सियेसन पर्बजरा जिल्ला कमिटिया खालि जोंनि आर्टिस्टफोरखौल' हांख्रायाखै गुबुन जेनेबा राभा गार' बेलेग आर्टिस्ट बेलेग कास्टनि आर्टिस्टफोरखौबो जों बाव माने हांख्रायनाय जादों आरो बैसागुखौ लानानै जों धोरोमनि जेबो डिभाइड लाबोआ आरो बेयावबो गैया बेयावबो जों खालि ब्रह्म धोरोमारि बा बाथौ धोरोमारि खृष्टान बिदिल' नङा गासैबो धोरोमनि मानसियानो जों बाव ज' बैसागुखौ मोनसे बर'नि गेदेर फोरबो हिसाबै फालिनो थाखाय जों बाव जमा जादों बा जों बे हाबाफारिखौ लादों आरो थारमाने बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो मोनसे खावलायनो नागिरबावो जों जुदि हाबाफारिखौ बेबायदि स्टेन्डार्डै लांबाय थायोबा जों गोजौ लेभेलसिम सहैनो बा गोजौ थाखोसिम जोंनि माखासे कालसारा सिनायजानो बारा गोबाव सम लानाय नङा होननानै आं सानो क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर।
थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै सुलाद लानो हागोन।